खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिथा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 14 एप्रिल 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनो दाबाव। लोगोसे सानफ्रामबोनि निउसफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउसफोरखौ जागायनोसै। गिबियावनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादा मानगोनां सुप्रिम कर्टआव मोनसे पिटिशन फाइल होनाय जादों। जों बयबो मिथिगौ दायो आसामनि MLA सिट्स आरो MP सिट्सफोरखौ गोदानै दाफामफिननायनि हाबाफारिजों भारतनि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया हाबाफारि लागासिनो दं। मिथिनाय बायदिब्ला मैया दुलाराय बर' फरायसा आफादा मानगोनां सुप्रिम कर्टआव मोनसे पिटिशन फाइल खालामनाय जादों जाहाथे क'क्राझार आरो उदालगुरि मोननै लकसभा MP बियाब दाजानो गोनांखौ ST रिजार्भेसन खालामनांगौ होननानै लोगोसे थाखानाय क'क्राझार लकसभा बियाबखौ ST रिजार्भेसनैनो दोननांगौ होननानै खावलायनाय जादों। बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलाव थानाय गासै 14टा MLA मासिफोराव जाहाथे ट्राइबेल रिजार्भेसन मोननो हायो बेखौनो लानानै मैया मानगोनां सुप्रिम कर्टआव दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे पिटिशन फाइल होनाय जादों। बे बाथ्राखौ फोरमायथिना होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ खाम आरो हारिमुनियाम रानना होदों। बर'फोरनि देरसिन रंजाथाइ फोरबो रंजालि बैसागुजों सोमोन्दो लाखिना दायो बर'फोराबो रंजालि बैसागुखौ दाब दाब जायगायाव रंजानो जागायनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बे रंजाथाइ फोरबोजों सोमोन्दो लाखिनानै मैयाबो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा गावनि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव खाम गैजायैफोरनो खाम आरो हारिमुनियाम राननानै होनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां बर'फोरा रंजालि बैसागुखौ जोबोद गाजा गोमजायै फालिनो हानाय जागोन होनना गामियारिफोरा आसा खालामदों। लोगोसे मानगोनां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनिसिम गामियारि सुबुंफोरा रोजा रोजा साबायखर बावनाय जादों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरदों। नंगौ मैया बिथां मावफुं सोद्रोमाया बावखुंग्रि फोरबोआव बाहागो लाफैनानै बिटिआर आरो गासै बर' सुबुंफोरनो गोसो गोरबोनि गाहाम हामलायथिखौ बावहरनाय जायो। लोगोसे बिथाङा देग्लाय गोदान बोसोर एबा रंजालि बैसागुनिफ्राय बर'फोरा जाहाथे गोग्गो गोसोजों आरो बर' माहारिनि गेजेराव गोजोन आब्रुथि आरो खौसेथि लाबोथों होननाबो इसोरनि खाथियाव आर'ज गाबना बुंथिबावो। गसाइगाव बिजेपि दोलोआ रेडिअ' रानना होनाय जादों। मिथिनाय बायदिब्ला भारत हादराव दायो हादरनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिनि मन की बात खौरांखौ खोनासंहोनो थांखिजों मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुमा बियाबाव थानाय गासै बुथ कमिटिफोरनो बे रेडिअ'खौ राननानै होनाय जायो। जेराव बे रेडिअ' राननाय हाबाफारिखौ बाबुबिलाव थानाय कमिउनिटि हलआव खुंनाय जादोंमोन। मख'जाथावदि मैयानि बे रेडिअ' राननाय हाबाफारियाव आसाम रायजोआरि बिजेपि दोलो आफादनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र नाथ शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै राननानै होनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बिटिआरनि EM रेवरेवा नार्जारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन। लोगोसे गोबां बिजेपि दोलोनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै आसामाव गासै 11,000निबो बांसिन बिहु मोसानानै वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांखि लानाय जादों। नंगौ दिनै 14 एप्रिल एबा गोदान बोसोरखौ रंजालि बैसागुजों सोमोन्दो लाखिनानै आसामनि बिहु मोसानायखौ मुलुग दरबाराव गायसननो थाखाय एबा मुलुगाव वर्ल्ड रेकर्ड खालामनाय थांखिजों बे मोसानाय दिन्थिफुंनायखौ गुवाहाटीनि सरुसजाइ स्टेडियामाव लानाय जादों। मख'जाथावदि दिनै बे 11,000निबो बांसिन मोसानायखौ हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि नुजाथिनायाव दिन्थिफुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिखौ बानजायदों आसाम सरकारनि बिजेपि सरकारा। मुसलपुर UPPA लाइमोन गांखंनि खौरांगिरि मेल। आथिखालाव हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि दोलोआ गासै BTC-आवनो गोजोन खौसेथि आरो जौगानायनि मुं होनानै आथिंजों हानजा सुरनाय हाबाफारि लाबाय थानाय बायदिनो दाखालिबो बेबायदिनो मुसलपुर बियाबाव बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन।
मख'जाथावदि बे हाबाफारिखौ लानानैनो मैया मुसलपुर UPPL लाइमोन गांखंनि मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों, जेराव बिथांमोनहा बुंनाय बायदिब्ला BPFनि बे हाबाफारियाव रावबो जायगानि सोद्रोमाफोरा गैयामोन, अदेबानि गुबुन गुबुन बियाबनि, बेनि अनगायैबो BTR नङिनि सुबुंफोराबो बाहागो लाबोनानै बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लाहोफैदों होननानै अजद होदों। लोगोसे BPF दोलोआव हाबफैनाय बिपुल रामसियारिया हानि दालाल खालामग्रा सासे होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रों रावजों फोरमायथिना होबावो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।